जोंहा पुर्निमा बर'नि गाबोन बैसागु अफिसियेल मिउजिक भिडिअनि शुटिं दं आरो रिहार्सेल जागासिनो। डाइरेक्ट लाइभ इउटुबाव मिटिं जागासिनो रिहार्सेलआ मोसाथारदोंना मोसाफ्लादों जाखो मोसाथारदोंना मोसाफ्लादों मोसामारदों मोसामारदोंनो इथिंबो दं दे बाय गासिबो सापर्ट खालामदो गाबोन शुटिं लागोन आरो ओमफ्राय पुर्निमा बर' जोंहा सिस्टारा गावनिनो सं आरो ओमफ्राय मिउजिक भिडिअ लाबोगोन माने भिडिअआनोथ' थांदोंना थाङाखैब्रा थांदोंना थाङाखै भिडिअआनोथ' फैयाखै माथो जेबो कमेन्ट मोनसे सहरदो लोगोफोर मा खालायनो गैया माथो फैयाखै नामा जानो ओहो बेयाव नङा इउटुबावसो इउटुबावसो नोंनाबो इउटुब दं खोन्थाना हो सोरबा कारेक्ट खालामदो गैया गासै खोन्थानानै होआ दावहारुमोन दा दावहारु नङा बाजै गावदां बैसागु होननानै बोलाय बाजै गावदां बैसागु इउटुबाव थांनानै हायाखै बाजै गावदां बैसागु लिरदों दा बेलाय दङ दा लाइभ जानाय दं दा ओं जोब्बायना सोलोंनाया ओमफ्राय माला बानायगोन लाइभ भिडिअखौ गाबोन बनायनोसै जोंहा गुबुन समाव माबायदि सापर्ट खालामोमोन ना बेबायदिनो खालामबाय थाथों जोंहा गासिबो गोजौ फारसे आवगायलांथोंसै जोङो नै बिसोरो थांबाय ओमफ्राय दायो हा गावदोंथ' आरो माने दायो पुर्निमा सिस्टारनि हासबेन्ड दे लागायदो नुगासिनो दायो नोंसोरखौ गासिबो मोजां मोसाखा
सिनेमा बर' सिस्टेमनि मिउजिक गाबर बै गाबोन जागोन शुटिंआ येल्ल' गाननाया फरेमा सिस्टारा